Hello friends, बरायबाय फिन गावन साभा चेनेलाव दा आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजाङै दङ। दा फाइनाली PMAY-G एबा सरकारि न' आरो लोगोसे जब कार्ड बोरै मोनगोन आरो सार्भेयाव थालांदोंबा मा राहा दङ आरो लोगोसे गाव सभा स्पेशल बेयाव मा थांखि लासिगोन एबा माब्ला सोलिसिगोन बिनि सायाव नोंथांमोनजों डिटेल्सखौ लाबोदों। दा बिनि सिगां जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला, जेब्लायबो लेटेस्ट आपडेट नोंथांमोना मोनगोन, जेरै साख्रि सरकारि लन स्किमनि सायाव गासैबो बर' रावजोंनो नोंथांमोना बुजिनो हागोन। दा गोबाव खालामला जों थांसै अफिसियेल वेबसाइटआव आरो जों अफिसियेल वेबसाइटआव फैनाय लोगो माखासे टेक्निकल डिटेल्सखौ जों नायग्रोगोन, जेराव नोंथांमोना माखासे बाथ्राखौ बुजिग्रोनांगोन। बेनो जाबाय PMAY-G सरकारि न'खौहाय माबोरै मोननो हायो। दा जोङो फैबाय अफिसियेल वेबसाइटआव आरो फैनाय लोगो बेबादि पेजखौ मोनगोन। एन्ड दासान्दि सार्भेया सोलिदोंमोन आरो सर्सआव मोननाय बायदिबा लास्ट डेटआ 3 एप्रिल एबा 3 तारिखआ लास्ट डेटमोन। ओरैनोथ' 31 मार्चआ लास्ट डेटमोन, नाथाय बारायनानै नोंथांमोननिखौ 3 तारिखसिम हरदों होननानै निउसआ बुंदोंमोन। दा दिनैहाय 4 तारिख जाबाय, 4 एप्रिल जाबाय, अब्ला जोब्बाय। दा नोंथांमोना बेयाव थालांदोंबा मा राहा दङ? बेनो जाबाय सेल्फ सार्भे। सेल्फ सार्भेया नोंथांमोना लिंकआ माने एप्लिकेशना एक्टिभ जानाय लोगोनो गावनो फट' खेबनानै थालांदोंबा नोंथांमोना आपल'ड खालामनो हागोन आरो बे आपल'ड खालामनायाबो गोजौ लेभेलाव सहैगोन, टेनसन गैया। दा बेनिफ्राय मोनसे अप्शन होदोंमोन आवाज प्लास सार्भे 2024आव बे एपखौहाय लन्च खालामदोंमोन, बेयावनो खामानि मावदोंमोन। अके, दा बेखिनिया नोंथांमोना मोनथिबाय आरो गामि थांनानै प्रिलिमिनारि सार्भे जास्टनेखि SRLM केडार्सफोरखौहाय होनाय जादों, खालि माने डकुमेन्ट्स माने आपडेट खालामनो आरो। देन थालांदोंबा बिडिअ अफिसाव नोंथांमोना थांनानै एप्लिकेसन होनो हागोन, टेनसन गैया, नोंथांमोना एक्सेप्ट जागोन आरो नोंथांनाव नेक्स्ट लेभेलाव सार्भे खालामनायनि माखासे बाथ्राखौ बिथांमोना खोथा होगोन। देन बिनिफ्राय नोंथांमोननि सार्भे थालांदोंबा बेनो दुखु दामोन जे नोंथांमोना सेल्फ सार्भे फैगासिनो दङ, बारा गोबाव गैला। दानि जि सार्भे जादोंमोनना, डकुमेन्ट्स कालेक्सन जादोंमोन, बेयाव खालामदोंबाबो न' मोनथारगोन बेबो नङा। मानोना मोनसे गाव सभा जाबावगोन आरो बे गाव सभाया गोबाव समनिफ्रायनो जानो गोनां दंमोन, जेरै BTC लेभेलाव एबा पन्चायत लेभेलाव। नाथाय सर्सआव मोननाय बादिबा दिनैनिफ्राय जागायबाय सरकारि न'नि गाव सभाया। बेखायनो जेब्ला नोंथांमोना BTC लेभेलाव एबा पन्चायत लेभेलाव लेंहरो, नैबे गाव सभायाव बयबो एटेन्ड जानांगौ। मानोना बेयाव गोबां थांखि लानाय जायो, बेयावसो माखासे बाथ्राखौ स्किमनि बागै रायज्लायनाय जायो। बेखायनो बे गाव सभायाव बयबो थांनांगौ, जायनोखि बेनिफिसियारि एबा जिनिखि स्किम नेगासिनो दङ, नोंथांमोना बे गाव सभायाव एटेन्ड जाथारनांगौ। मानोना बेयाव अफिस लेभेलनिफ्राय गोबां फैयो एन्ड बेनिफ्राय गोबां एजेन्डा हाबाफारि लानाय जायो, बेयावनो सावरायनाय जायो आरो थांखि दैखांनाय जायो। बेखायनो जि बुंनांगौ दङ नोंथांमोना बेयावनो बुंनो हागोन, जे न' मोननांगौ, स्किम मोननांगौ, जि मोननांगौ बेयावनो नोंथांमोना बुंनो हायो। बेखायनो गाव सभाया बयबो जाहाथे खबर मोनोबा बयबो नोंथांमोना थांनांगौ। दा बे जाबाय मोनसे नाम्बार 1 पइन्ट। देन गाव सभा जोबखांनायनि उनावसो नोंथांमोनखौ माने माखासे सेलेक्सन खालामनाय माखासे लिस्ट दिहुनगोन, जेराव प्रायरिटि लिस्ट थायो, सोर मोनथावगौ मोनथावा। हमना ला सोरनाबा न'आनो गैला, मोनथारनांगौ, बेखौहाय फार्स्ट लिस्टआव होनाय जायो। अके, देन खायसे सोलिनो आन्था दङ, बेखौ सेकेन्ड लिस्टआव होनाय जायो। देन बेनिफ्राय ब्लक अफिसाव नोंथांमोना ओरैबायदि मोनबावगोन, जेब्ला गाव सभा जायो अब्ला ब्लक अफिसनिफ्राय फैनानै जायनोखि मोनथावगौ बिथांमोनखौहाय जिअ'टेक खालामगोन आरो खायसे रिजेक्ट जागोन। जायनोखि न' मोनखानाय बिथांमोना रिजेक्ट जागोन। अके, दा ब्लकनिफ्राय फैबावनानैसो मेन जिअ'टेकखौ खालामगोन। दायो जिअ'टेक जायाखै, मेन जिअ'टेकखौहाय GRS GPC इन्जिनियारफ्रा खालामनाय जागोन नेक्स्ट लेभेलाव, जेब्ला गासैबो साक्सेस जायो। दा बेखिनिखौ नोंथांमोना बुजिग्रोबाय आरो जुदि थालांदोंबा सेल्फ सार्भेया एक्टिभ जानाय लोगो नोंथांमोना आपडेटखौ होगोन। दायो मोनसे न' सोलिगासिनो एडिशनेल लिस्ट होदोंमोन, 5 लाखनि खाथियाव एडिशनेल न' होबावदोंमोन। दा बे जोब्बासो गोदान लिस्टआ फैगोन, दायो एसे टाइम लाबावगोन। नोंथांमोना जायखिजाया नोंथांमोना मोनसे समाव मोनहैगोन। दा बेखायनो BTCजों नोंथांमोना कन्टेक्ट खालामबाय थानांगौ एबा पन्चायत लेभेलाव खबर लाबाय थानांगौ। गासैबो आपडेटआ बे लेभेलाव हरनाय जायो ब्लक अफिसनिफ्राय। दा जिनिखि एडिशनेल न' बानायगासिनो दङ बिथांमोननिया OSSआ खायसे हाबाखै जानांगौ, मानोना बाजेट गैयामोन। देन जब कार्ड नांथारगोन। अके, जब कार्ड कम्पालसरि नांगोन आरो बे जब कार्ड मोननोबा नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन, सानसेयाव मोननो हायो। बे खालामनोबा जब कार्ड नांगौ आरो लोगोसे जब कार्डआ ओरैबायदि जे नोंथांमोना मोननोबा आधार कार्ड कम्पालसरि, बेनिफ्राय बेंक पासबुक कम्पालसरि, बेनिफ्राय भटार कार्ड नोंथांमोना नांथारगोन। बे मोनथाम मोनब्रैजों गासैबो लिंक थाजोबलायनांगोन, होमबासो नोंनि किस्तिनि फैसाया हाबनाय जायो। अके, माने किस्ति वाइसआव खनथाम गाहाम सोयो नालाय, देन मेटेरियेल्स बिल थायो, गोबां वाइसेस थायो। बे आधार कार्ड नोंथांमोना लिंक जाथारनांगोन, जायखौ बुङो जोंनि अफिस लेभेलाव आधार सिडिं। बेखौ नोंथांमोना खालामथारनांगोन, होमबासो नोंनि किस्तिया मोनगोन। दा जियानो जा नेक्स्ट लेभेलाव बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बिनि बागै भिडिअ मोनबाय थागोन। आरो पेन्सन प्रब्लेम जादोंबाबो नोंथांमोना गाव सभायाव थांनांगौ आरो ब्लकआव थांनानै NSAP ब्रान्च होननाय दङ, बेयाव नोंथांमोना कन्टेक्ट खालामनांगौ। अके, दा नोंथांमोना 2029नि गेजेराव न'खौहाय मोनजोबगोन। दानि जिनिखि सार्भे जादोंना बेखिनि आपडेटआ फैग्रोबाय आरो नेक्स्टआव गोदान आपडेट मोनगोन बे चेनेलाव।